गमामायैनो दिनै जोंनि बर' हारिखौ समाजारि बिथिङाव जोबोद सोलायनाय नुबाय। नाथाय बे सोलायनाया मोजांनि अनगायै गाज्रि फारसे दावगानायखौसो बांसिन नोजोराव गोग्लैयो। बुंनो थाङोब्ला आथिखालाव जोंनि समाजारि खान्थि आरो माखासे धोरोमारि खान्थि, गेदेमा सुबुंफोरनि मोजां बोसोन होनाय मोनफ्रोमबो बिथिंफोरनिफ्राय लोरबां जानानै फैबाय होननानै जोङो बुंनांगोन। हारिनि गेजेराव गोरोंफोरनि बिबांखौ बांबोनायखौ नुदोंब्लाबो दिनैनि दिनाव गाज्रि आखल आखुथाइ सोलोंनायनि बिबाङाबो खम जायाखै, नाथायबा बांसिनदोंसो होननानै जोङो बुंनांगोन। फारसेथिं बिमा बिफाफ्राबो गावसोरनि फिसाफोरखौ नोजोर होस्लाबनो हाला, गोनांथिबो सानला। गावबा गावखौ जेब्लायबो गाव गावनि खामानियावल' मुखुब थानायनि बाहाव दिन्थिनानै मावनांगौ हाबाफोरखौ गारसोनानै दोननाय नुनो मोनसै। बारियाव आबाद गैलिया, आबाद फोथारफोरा लांगाब लांगाब गोग्लैसोनानै थासै। मावा दाङा दखान बाजार, लामा बायदिफोराव जौ लोंनाय, आड्डा मारिनाय नुसै। नखरनि जेबो उदिस लायै, नखरनि मावनांगौ हाबाफोरखौ मावालासे ओरैनो सम बारहोहरनाय नुसै। ओरैहाय लाइमोनफ्राबो गावसोरखौनो रोंखा राखा साननानै बिमा बिफा, गेदेर सुबुं आरो धोरोम गुरुफोरनि जेबो बोसोन खोनासंलिया। माइ लाइफ माइ स्टाइल सानस्रिखौ लानानै सोलिनायानो माखासे लाइमोनफोरनि आस'खान्दा जिउ, जायनि गेजेरजों हारिनिबो गेदेर आरो गोबां खहा लाबोनो थांगासिनो दङ। गुबुन फारसेथिं जोंनि गामि लेभेलनिफ्रायनो समाजारि सासन खान्थिफोरा लोरबां जालांनो हमबाय। गोबाङानो राजखान्थियाव लोब्बा थानानै सम मोनै जालांबाय आरो खायसे गामिफोराव राजखान्थिनि फारागथि लानानैबो गामिनि समाजारि खान्थिफोरखौ मानिनो हालायै जाबाय, जाबसिननो हायै जाबाय, जायनि थाखाय गोरोन्थिखौ नुनानैबो फोसाबनो गोब्राब जासै। जोंनि खायसे धोरोमनि खान्थिफोरा लोरबां जालांनो हमबाय। आरोबाव खायसे धोरोम गुरुफोरा मुङावल' धोरोम गुरुनि बिबान लानानै धोरोमनि मावफुंथायखौल' मावनानै सिरियै थासै। धोरोम खान्थिनि गेजेरजोंदि गावनि सिबियारिफोरखौ गोथों लामायाव लाबोनो हायो, समाजारि आबहावाखौ दिदोम लाखिनो हायो, बेखौ बावगारलांबाय आरो गोनांबो सानलिया। बेफोर माखासे जाहोनफ्रा समान खारथाइजों सोलियैनि थाखायनो जोंनि हारिया गोथौ हाखराव गोग्लैनानै थांगासिनो दं होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनाव।